खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली आं दिनैहाय नैबे बिथां आं नामखौनो थांखिस्रानो लुबैदों एसे लास्टआव एसे बुंग्रोनि फार्स्टआव एसे बुंग्रोनि जिहेतु नैबे लाख्राया जों बर' हारिखौ गोबां बाथ्रा बुंलांबाय गोबाङानो सोरबाया जोदलाबाय सोरबा खुगाजों गोबां रोखोमनि माहारियारि आफादफोर गुबुन आफादफोर बा जेरैबायदि गहपुरनिफ्रायबो बुंदों अदालगुरिनिफ्रायबो बुंदों बनसु आफादाबो बुंबाय गुबुन आफादाबो बायदि रोखोमाबो बुंबाय इउटिउबारफोराथ' इउटिउबार होगासिनो दिनै लास्ट आं मोनसे खोथा आं सासे मानसिनि नामखौ बुंनो लुबैदों थांखिनोबो लुबैदों बिथाङा बे ब्रादारा बा फंबाया गाज्रि मोननानै लाब गैया बा दुखु मोननानै लाब गैया मा जाहोननि थाखाय बिथाङा लाबोनो हायाखै जोंनिख्रुइबो सिनियर इउटिउबाव बिथाङा ससियेल मिडियायाव ओंखारनाया नाथाय बियो बै समावहाय गोबां मानसिफोरखौ हेल्प खालामदों मोजां मोनदों आं बिसिम थिगैनो दङ बहाबा सोरबाया माबा मोनसे जाहैनाय बेखौ हेल्प खालामदों सोरबाया बहाबा दैबानाजों गोदोसोनानै थानाय बेखौबो बियो हेल्प खालामदों लोगोसे आरो बहाबा माबा मोनसे जादों बेखौबो बियो हेल्प खालामदों सोर बियो होनना बुङोब्ला प्रकाश नार्जारी ना बिथाङा गाज्रि मोननो नाङा आं नोंथांखौ डाइरेक्ट नाम मख'नाय जाबाय मानो थाखाय बुङाखै आं बिनि थाखायसो एसे बुंनो नागिरदों मानो होनना बुङोबा गेजेराव दाखालि सानैजों गोबां बाथ्रा तर्क बितर्क जों जादलायदों नोंथांनि बाथ्राखौ आङो रिप्लाइबो होदों नोंबो आंखौ बहुद खोथा बुंदों आं बुंनांगौ दरखार गैया बेखौ नोंथांखौ रायजो राजाफ्रानो कमेन्ट सेक्सनाव गोबां बाथ्रा बुंहरदों आं बेखौ नायदों ओंखायनो बुंनांगौ गैया होननानै आं सानदों थेवबो ब्रादारा जुदि गाज्रि मोनाब्ला थेवबो आं बुंथारनायसै फंनैसोखौ जिहेतु नोंथाङा बै समाव दैबानाजों गोदोनानै थानाय बेफोरखौबो नोंथाङा गोबां हेल्प खालामदों आरो सोरबाया बहाबा माबा मोनसे आन्दायनानै थानाय ना बेफोरखौबो नोंथाङा हेल्प खालामदों आरो आबसुजों थाफानानै गोबां धरना होनाय बा मानायाव बहायबो ओंखारफादों आं नोंनि बे माखासे गोजाम भिडिअ बेखौ नायदों गैयाबो लगभग नोंहा गैयाब्लाबो 2-2.5 लाखसोनि खाथियाव माबा दङ साबसक्राइबारा जोंहाथ' आरो बेफोरबायदि गैजा रोङा जोंहाथ' आरो फिसा चेनेल जाय हक थेवबो बेजों खोथा गैया बुंनायदों बा नोंथांमोना इउटिउबार मिटबो खुंलायलायनो हायो नोंसोरो आरो गोबां खामानि मावबोदों हारिनि खिन्थु नैबावहायसो आं एसे मा जाहोननि थाखाय बुङासै बे नैबे आदिबासि लाख्राया जिहेतु सावथालि लाख्राया जेरैबायदि बाथ्रा बुंदोंमोन ना बावहाय एज ए जाथिखौनो बुंदों सोरबा सासे टारगेट सोरबा सासेखौ लाना सोरबा प्रमटखौ सोरबा हाग्रामाखौ सोरबा माबाखौ बुङाखै एज ए बर' जाथिखौ सोरजों किम जंजों रुजुदों नर्थ करियानि बेफोरबायदि खोथाखौ बुंलायदों नोंथांमोननो चाइनानिफ्राय फैनाय बा मानिफ्राय फैनाय नोंसोरो माबा नङा बेफोर थागिबि नङा जों बेफोराव आसामाव जोंसो थागिबि क'क्राझारनि हाग्रा दाननाय गहपुरनिफ्राय बाथ्रा लाबोनानै बियो खोथा बुंबोदों थ' बावहाय आं सानोमोन बिथां प्रकाश फंबायखौ बावहाय फंनैसोब्लाबो जिहेतु बिथाङा हारिनि प्रति जाथिनि प्रति बर' हारिनि प्रति गोबां मदद खालामबोनाय बा गोबां बाथ्रा बुंबोनायखौ नुनो मोनदों हिसाबैसो आङो बावहाय एसे सरजाबफानो लुबैदों नोंजों आङो खोथा दान्थेलायलायनो बा तर्क बितर्क खालामलायनो आं बे बाथ्राखौ भिडिअखौ लाबोनाय जायाखै दे गाज्रि मोननो नाङा प्रकाश फंबाय नोंखौ आङो माने मानो लाबोआखै ना बे खोथाखौसो आं एसे कुइसन सिखांदों हयथ'बा नोंहा माबा मोनसे प्रब्लेम जानो हागौ ना नोंनि बे प्रब्लेमखौथ' आंथ' मिथिया आंथ' गोजानाव थानानै नों थायो क'क्राझार केपिटेलाव दावथु बिखायाव आं थायो ओरैहाय चिरां ना माबायावहाय आफाङाव थायो बेफोरबायदि आरोखि हाग्रा सेराव थायो आंथ' माने जेबो मिथिस'वा बेफोरबायदि थ' बाथ्राया ओरैबायदि दिनै गेजेराव जों सानैजों मा होननानै बुङो नों अनजालि मेदामनिबो बाथ्रा बुंदों आरो सार रन्जन दैमारिनिबो बाथ्रा बुंदों ओरैहाय प्रमद बिथांनिबो नोंथाङा माने जानानै गोबां बाथ्रा बुङो हाग्रामानिबो जानानै बुङो माब्लाबा हाग्रामाखौबो नोङो बुङोबो थाखानांगौ बुंखानांगौ थिगखा नोंनाबो बेफोरबायदि आरोखि थ' बेफोरखौ नायै आं दिनै नुनो मोनदों मा प्रकाश फंबायखौ आदिबासिखौ मा जाहोननि थाखाय बुङाखै ना दिनै बिथाङा नैबे प्रकाश फंबाया आदिबासिखौ बुंनाय लगे लगेनो भट बेंकआ गोमागोन नामा
आं बेखौ सानदों आरोखि जोंहा जेबो भट लानांगौ दरखार गैया प्रकाश फंबाय नोंथाङा जुदि पलिटिक्सआव हाबदोंबा पलिटिक्सनि पलिटिशियानबा नोंथाङा बेखौ बुं नोंथाङा जुदि पलिटिशियानथारब्ला आं आदिबासिनि जानानै बाथ्राखौ बे लाख्रानि सायाव जेबो बुंनो हानाय नङा होननानै बुंबानो जाबाय खिन्थु बावहाय बियो आदिबासिया दे सोरबा सासे प्रकाशखौ जे बुङाखै सोरबा सासे हाग्रामाखौ जे बुङाखै सोरबा सासे मा होननानै बुङो प्रमद बर'खौ जे बुङाखै बे नङा एज ए हल जाथिखौनो बुंदों नोंथाङा बेखौ माबायदि सानदों बेखौ बे नोंनि बाथ्रा दे आं बावहाय माखासे नोंथाङा बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंनायावहाय आरो दाखालिहाय जिहेतु मोनसे जादोंमोन रेस्टुरेन्टआवहाय लैहोर लैहोर फंबायमोना एसे दावराव दावसि जादलायदोंमोन केस होदलायनाय मानाय नोंथाङा बावहाय रेस्टुरेन्टआव थांनानै बे जोंनिनो ट्राइब गार' ना गथ'खौ थांनानै नोंथाङा भिडिअबो लाहैदों रेस्टुरेन्ट मालिकखौबो सोंहैलायनो हादों बे हिसाबै नैबे मोनसे आदिबासिया ना बिनि खोथायाव मानो फंसेबो खोथा बुङाखै आं बेखौसो एसे साननाय फैदों आरो बेवहाय जोंनि जेसेबां गथ' इउटिउबारफोर दं बिथांमोनाबो प्रकाशआ मानो बुंमाराखै एक्सुवेलि बे बाथ्राखौ कुइसना जादलायबाय थादों आरोखि ओंखायसो आं दिनैहाय बेखिनि बाथ्राखौ बुंदों आरोखि बावहाय नोंथाङा गाज्रि दुखु मोननानै जेबो लाब गैया फंबाय जा बुंदों सिदा सिदा नोंखौ इनडाइरेक्टलि बाथ्राखौ आं बुङाखै दै इनडाइरेक्टलि बाथ्राखौ बुङाखै नोंथाङा हारिनि प्रति नोङो बै समाव फुराना भिडिअ नायोब्ला हाग्रामाखौ होन सोरखौबा बोरैबा ट्रेन साइथिनाव थादलायना गोबां बाथ्रा बुंलायनाय जादोंमोन आरोखि आं बेखौ भिडिअखौ लाबोनो सानाखै लाबोआबो बे खारन बे गोजाम भिडिअ ना फुराना भिडिअ बेफोरखौ लाबोनानै लाब गैया बुंखागोन आंबाबो बुंगोन नोंबाबो बुंगोन बयबाबो बुंगोन बेफोरखौ नायनानैसो आङो बुंदों आदिबासिया जुदि जों जाथिखौ जुदि माबा मोनसे बुङोब्ला अफ्रियाबो नाङो दै आदिबासिखौ खोथाजों बुङा लाफानो थायाखै बे सावथालिखौ जों बुंदों रिप्लाइ होदों गोगोमबो जाखादों बावहाय बेफोरबायदि जाय हक प्रकाश फंबाय नोंथांखौ फंनैसो बाथ्रा बुंनाय जाबाय दिनैहाय गाज्रि मोननांगौ दरखार गैया आरोबाव मोनसे नुबावदों मोनसे फेसबुकआव दे बिराद गोबाव जाबाय मार्टिनालाय सोर बिथाङा इउटिउबारफोरखौ बुंनायनि सिगां गावखौ 100 बार दांनायनाया मोजां दै आं बेखौ बुङो माखासे बेकग्राउन्डआ नोंनि बिखुङाव बिराद मैला दं ओंखायनो जों बेखिनि नोंनि जाखिनि होनाय ना मार्टिन नार्जारी बिथांखौ खोनानो मोन्दों जों आं गोबां बाथ्रा बुंनो सानदोंमोन आं बेखौ बुङोब्ला 2012निफ्राय आं मालाबा एरखुजोबगोन आं मोनथिबाय बियो माबायदि आफादाव थाङामोन माबायदि खारदोंमोन मानो बिदि जानांखो एरखुजोबगोन आं नोंथाङा इउटिउबारफोरनि सायाव बांद्राय खुगा दासि आं बेखौ सिदा सिदि बुंगोन ससियेल मिडियाया गोजौ दिखोनोबो हायो दानख्लायनाबो होनो हायो खनसेनो दोननोबो हायो बेफोरबायदि आरोखि ओंखायनो नोंथाङा जितु फेसबुकाव जेरैबायदि पस्ट खालामदों ना फेसबुकाव जेरैबायदि पस्ट खालामदों गोबाङानो नोंखौ मिथिगौ आरो सिनायो आरो आंबो नोंखौ सिनायो नोंबो आंखौ सिनायो आरो नोंबो मा टाइपनि मानसि बेखौ नैबे बिथाङा सिनायनो बाखि गैया नोंथाङा जुदि इदि एरखुबाय थायोब्ला ना जेसेबां ससियेल मिडिया ओंखारग्राफोर इउटिउबारफोरखौनो जेरैबायदि खोथा बुंदोंना हिसाबै बे खोथायाव आं नोंलाय सोर मार्टिनालाय सोर आं बेखौ सोंनो मोनसे अधिकार दं बे आरोखि 2012निफ्राय आं एरखुजोबनानै होगोन आं मा मावदों मा मावाखै बहा थादों बहा थायाखै अफ्रिया नोंनि बेकग्राउन्डखौबो मोनसेसो बुंनो गोनां जादों मार्टिनालाय सोर बार खोथाखौ आं बेखौ सोंनाय जादों नोंथांनि माखासे बाथ्राखौ रायजो राजाया मोनथिनो आरो बुजिनो बाखि गैया बबेजों थांदों बबेजों थाङा मा मावदों मा मावा ना हारिनि अफ्रिया बेसेबां मा मावदों मार्टिना बर' हारिनि मा मावदों बेखौ रायजोआबो मोनथिनो बुजिनो बाखि गैया थ' लोगोफोर आं बावहाय जुदि माखासे बाथ्रा गाज्रि सोदोब जुदि बाहायदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा
निमाहा बिनाय थाबाय। थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामालाफानो बावहाय दोनथ'बाय। जय बर' हारिनि।